खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोर बरायग्रोबाय। दिनै 19 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायसिनो लादों आं गेवलां हाज'वारि। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोजोन थासारि फैगोन। दिनै नोंथांनि नखराव सोरबा सासेया मोजां खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नखरनि गोजोनखौ लानानै गोसोआव खुसि जागोन। वृष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला दिनै नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथाङा दिनै दोहोन सम्पति आरजिनो हागोन। मिथुन राशि। नखराव दावराव दावसि जागोन। नखरनि मानसिफोरा गावजों गावनो नांज्लायनाय जागोन। दिनै नोंथांनि नखराव गिदिर खैफोद जानो हागौ। कर्कट राशि। नोंथांनि देहायाव दिनै सानाय सुनाय सोमजिगोन। सानाय सुनायजों खामानिफोर मावनो हानाय नङा। दिनै नोंथाङा देहानि थाखायनो गोबां खस्थ'जों सहायनो नांगोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोजां सान। नोंथाङा दिनै मोजां खामानिनि थाखाय खाबु मोनगोन। नोंथां लोगोआनो नोंथांखौ मोजां लामायाव लांगोन। कन्या राशि। नोंथांजों दिनै सुथुरनि नोजोरा बांगोन। गासैबो मावनो लानाय खामानियाव सुथुरा नोंथांखौ हेंथा होगोन। तुला राशि। दिनै नोंथांनि गोसोआव अननाय मोजां मोननाय दोहौ सोमजिगोन। सोरनिबा अनजालिनि फारसे गोसो बोगोन। दिनै नोंथांनि साना मोजां। वृश्चिक राशि। गोसोआव दिनै नोंथाङा सोरखौबा लानानै रागा जोंनो हागौ। एसे एसेयावनो रागा जागोन। साननाय हनायफोरा बारा जागोन। धनु राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। मावनो लानाय गासैबो खामानिफोरा दिनै फेलें जागोन। फेलें जानायखौ लानानै गोसोआव आसा थागोन। मकर राशि। नोंथाङा दिनै नखरनि गोजोन नागिरगोन। बिमा बिफानि गोसोखौ गोजोन खुसि लाखिनो नाजागोन। दिनै नोंथाङा नखरनि गोजोनखौ नागिरनानै हालाय हाफाय जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै माबाफोर गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। सोरबा गुबुनजों नांज्लायनो हागौ। गोरोन्थिनि थाखाय दिनै नोंथाङा पुलिसजों खाजानो हागौ। मीन राशि। गोसोआव साननाय हनायफोरा बांसिन जागोन। साननाय हनायजों गोसोआ मेंग्लिजोबगोन। जेबो खामानि मावनो गोसो जानाय नङा। साननायजोंनो गोसोआ लोरबां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।